दिनै बे एबसु सेंग्राफ्रा हिनजावफोराव नोंसिनि माइरं जानानै जोंनि फटबल जरायाव जों खुनु दिन खोनायाखैमोन फन हरसार जे जों जि बिदि आसा रायजो राजा नोंथांमोन ट्राइबेलफोरनि हाखौ बर'फोरनि हाखौ आदानि कम्पानिनो थार्मेल पावार प्लान्ट प्रजेक्ट कम्पानि बानायनो हा हगारस्लाय आरो बे थार्मेल पावार प्लान्ट कम्पानियाव 10,000 मानसिया साख्रि एमप्लयि खामानि मावस्लायस्लाय बे जायगायावनो बर'लेण्ड रायजो बिनायनि थांखि लानाय जिथुनाखि जायगा बासबारि जायगा बे जायगायावनो बर'फ्रा गय आबाद मावनानै जा साहा बागान आबाद मावनानै जा थारुन गायनानै जा माने गोबां बायदि मावनानै जानो हायो आरोना। बानलु आथिखालावथ' नोंथांमोना नाय बानलु सिब्र आबाद ओरैबायदि माने एग्रिकालचार डिपार्टमेन्टआव जेरै मैगं थाइगंनि जे गोरान खेथि दिनैनि दिनाव गोरान खेथियाव बांसिन लाब दं आरोना। ओरैबायदि प्रफिट दङ ओरैबायदि इनकाम दङ गोरान खेथियाव माने थ' बिनिखायनो दिनै बे जायगाखौ सोरबा सासे व्यक्ति मानसिनो आदानि बायदि व्यक्ति मानसिनो हाखौ हगारनानै होस्लायस्लाय बेयाव बर' रायजो राजाफोरा बर' फिसाफोरा जुग फिरिनि उनाव फिरि बेयाव आबाद मावनानै मोनजाबाय थागोन आरोना बे जायगायाव। थ' बिनिखायनो दिनै हरनि समाव दिनैनि बे इसिबां गुदुं 40 सेलसियास मंगलबारनिफ्रायनो बोथोरा बिराद गाज्रिखा आरो फारसेथिं नै हरनि सम बेबायदि समाव दावराव देख्रेब जायखौ डिडि सार दावराव देख्रेब होननानै जों बयबो मोनथियो बिथाङा थांनानै माखासे बोसोन हैदों माखासे एडभाइस हैदों माखासे रायजो राजाफोरनि गोसोखौ गोजोनग्लाय होनो थाखाय माखासे बाथ्रा बुंहैदों। बिथाङानो बुंदों बे बाथ्राखौ थारुन गायनानै जा साहा आबाद मावनानै जा गय आबाद मावनानै जा आरो बे जायगायाव फिरिनि उनाव फिरि जुग बर'फोरा रायजो जानो हागोन बे बाथ्राखौ दावराव देख्रेब सारा बुंहैदों आरोना। औवा आबाद मावनानै जा फारसेथिं औवा गायनानैबो जोङो जानो हायो। आथिखालाव औवानि दामा 200 थसेयावनो 200 थिग बेबायदि आरोना। साननो थाङोब्ला माने दिनै बर'नि सुबुं अनजिमाया खम उननि समाव खमबाबो 50 बोसोरसोनि उनाव बर'नि जेरै जनसंख्या सुबुं अनजिमाया ओरैबायदि बांगोन लोब बांगोन अब्ला बैफोर सुबुं अनजिमा बांबोनाय बे जोंनि मानसिफोरा बबेयाव थागोन बबेयाव रायजो जागोन बेबायदि आरोना। थ' लोगोफोर बिथाङा हरनि समाव थांनानै माखासे बाथ्रा बुंहैदों आरो जोङो नैबे भिडिअ क्लिप्सनिफ्राय जोङो मोनथिना मोनदों दासिमबो दिनैसिमबो रावबो बर'नि दल संगठन आफादफोरा बेयाव हेफाजाब आरो मदद होयाखै होननानै बुंदों। थ' बियो जोबोद दुखुनांथावना। थ' लोगोसे बेजों लोगोसे नोंथांमोना नैबे भिडिअनि क्लिप्स एबा फुटेजखौ नोंथांमोना नायनानै लादो हरनि समाव दावराव देख्रेब डिडि सारा मा बाथ्रा बुंदोंमोन। थ' आं भिडिअखौ प्ले खालामना दोनसै। दे जाखो आयौ 7:13 मोनानि समाव बेबायदि थानांगौ जाना फैयो दासिमबो हाग्राबारियाव प्रमदनि गोजोन सुक्ति बानायनाय नामा बे जायगायाव 30,000 बिगा हा थांगोन आरो जों बे जायगायाव जे फिसा फिसौफ्रा रायजो जानो बे जा थानाय गैया बे गोमानसै जा जों बहा फिसा फिसौ देरब्ला जों बबाव माने जों फिसा फिसौखौ जों माने उन्दुनानैखौलाय दा बे हा जों 30,000 बे जायगायाव जों थानांगोन जों बे जायगायाव दिनै आबाद मावनो जादों बोसोरबा मावनो जाथोंना मा दंफालाय बेयावनो मावनो जादों मालाय रंजा खुसि मालाय फुर्ति मावनो जागोन आरामसे सोर मा मावो जों मावनो जाथों
खिन्थु बे आदानि कम्पानियाव फैनानै बेयाव नों सुइपार जास्लायस्लाय बेयाव नों माने माबा सुग्रा जास्लायस्लाय बेयावनो नोङो थारुन मैगं मावनानै जा बेयावनो नोङो माने साहा बागान मावनानै जा औवा बागान मावनानै जा जिखि मावनानै जा मैगं मावनानै जा थैथाम जों हगारा रायजोफोर ओमफ्राय लोगोसे दा बेयाव जुदि पुलिसफ्रा फैबाय थायोब्ला बिसोर फैगोन खोनाबाय नालाय बे प्रमोसन होननाय बे फैगोन खिन्थु जेबो खालामनो हाया रायजोफोर आयेना जोंनिसो दं रायजोफोर बे आयेना जोंनिसै जोंनि पेपारावसो दं जोंनि जानानैसो आयेना बुंगासिनो दं दासिमबो जोंनिसो आयेना ट्राइबेलफोरखौ प्रदार ट्राइबेल मानसिफ्रा जाम्बा जाम्बि हाग्रा बंग्रा थाग्रा बिसोरबो हाग्रा बंग्रा थानानै जिउ खांनो हो हाखौ जों कम्पानिनो जों हगारनो हाया बेखौनो जों बुङो प्रमद सार नोंथाङाबो बाहाय साइलेन्ट जानानै थादो नागारनानै थादो हायोबा नोंथाङा CM खौनो रिजाइन खालामदो खोथा जोब्बाय बेयावनो न' बां लुना हो